जोंहा बजार खालामनाया जोब्बाय नै फिसाजो ओइलाय उदालगुरियाव बहुद टाउन बाजार खालामनायाव बेरायबाय गस्ला बायबाय लंपेन्ट बायबाय आरो फिसाजोनि गस्ला बायबाय गासिबो बजाराव बेरायबाय बिराद सेव सेव जायो मानसिया हाजार हाजार मानसि जायो बेयाव उदालगुरि बाजाराव बेरायनोब्लाबो सोरबा बजार खालामनो फैयो सोरबा बाजार खालामनो फैयो सोरबा जिखुनु लंपेन्ट बजार खालामनो फैयो बहुद मानसि जायो दायो जोंहा बजार खालामनाया जोब्बाय दा बिनिफ्राय आरो दसे शपिं मलाव थांसै बिनिफ्राय शपिं मलाव थांनानै ओमफ्राय मा जायो बिनि उनाव उदालगुरि गेजेराव टाउनाव दङ हासार दखानाव हासार Oh, papare. Are itu kon? Kon. Oh. 이걸 내가 하지 말고 건달라. 김나만 내랑 하지 지금. दायो आङो शपिं मलाव दोङो आंनि हिन्जावनि आरो फिसाजोनि गस्ला लंपेन्ट बायदों आरो जोबोद मोजां नै समायना नै वाव नोंसोरलाय मा खालामो बेयाव मा खालामो नोंसोरो थाग्रा बेयाव थायो आरो लाजिनाब्रा लाजिनाङा आं बेखौनो बेयावनो बायदोंमोन दा बेखौ गस्लाखौनो जोंनिया मेरि क्रिसमास जाबायना मेरि क्रिसमासनि थाखाय गस्ला बायदो आरो लंपेन्ट बायदों आङो लंपेन्ट बायबाय आरो फिसाजोनि गस्ला बायबाय लंपेन्ट बायबाय दायो मेरि क्रिसमासनि थाखाय जोङो बजार खालामदोंमोन टाउनाव दा एसे आरो शपिं मलावबो हाबबाय शपिं मलावबो मोजां आरो नै